खुलुमबाय DRB साबजेक्ट टिचार चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनै जों मोनसे गोदान टपिकनि सायाव सावरायदिनि। टपिकआनो जाहैबाय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया 22 मेआव मोनसे नटिफिकेसन होदों एबा रिक्रुटमेन्ट होदों। बे रिक्रुटमेन्टनि सायाव जोङो मोजाङै सावरायलांदिनि। अब्ला फै जों भिडिअखौ जागायदिनि। नायदो, आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआ 2008 रिक्रुटमेन्ट होदों। बे रिक्रुटमेन्टआ फरेस्टारनि सायाव, फरेस्ट गार्डनि सायाव आरो माखासे गुबुन पस्टफोरनि सायाव। अब्ला जों बे गुबुन पस्टफोरखौ एबा गासिबो पस्टफोरखौ जोङो फारियै नायलांदिनि। मैयानि डेट नै 24/5/2020 मैया पाब्लिश खालामदों। बेहाय एडभार्टाइजमेन्टआव दङ नै बेहाय फरेस्टार 1 आरो पस्ट अफ स्टेन'ग्राफार ग्रेड 3 नि, ओमफ्राय फरेस्ट गार्ड दङ, सार्भिवर दङ आरो माहुत दङ, कारपेन्टार दङ, ड्राइभार दङ। पस्टफोरखौबो राननानै होखादों। But Department of Assam बुंदों applications are invited from eligible candidate for filling up the following posts of the Forest Department. Forest Department application must be submitted online. Online एप्लाइ खालामनांगोन बेखौ। साइटखौबो होखादों नै। साइटआबो होखादों, साइटखौ नायनानै लादो। बे साइटआव लगिन खालामनानै नायनांगोन जोङो। लगिन खालामनानै बेहायनो एप्लाइ खालामनांगोन जों। बेहाय एप्लाइ खालामनायनि डेटखौबो होखादों नै। दिनैनि डेट एबा 25 मे 2020 दिनैनिफ्राय जागायनानै जुननि 25 सिम थाहैगोन। लास्ट डेटआ जुननि 25 दे। दा बेलासिनि 4टानिफ्राय लिंकआ खेवगोन, बा दा 4टानिफ्राय जोङो एप्लाइ खालामनो हानाय जागोन आरोखि। अब्ला पस्ट वाइज भेकेन्सिफोर दङ। पस्ट वाइज भेकेन्सिखौ जों नायलांसै। बेहाय दङ नै दा पस्ट वाइज भेकेन्सिसा होनाय दंखायो। पस्ट वाइज ना फरेस्टार 1 आव दङ। फरेस्टार 1 आव 144टा पस्ट दङ आरो स्टेन'ग्राफार ग्रेड 3 आव 11 पस्ट। फरेस्ट गार्डआव दं 812 पस्ट, ओमफ्राय सार्भेयर दङ 35 पस्ट, माहुतआव 28 पस्ट, कारपेन्टाराव सासेल', ड्राइभाराव दङ 50 पस्ट। दा बेहाय फिसआ टटेलि फ्रि। बेहाय खुनु फिस लानाय जानाय नङा आरोखि। फ्रियाव एप्लाइ खालामनो हागोन। बेहाय होनाय दंखायो देयार उइल बि नो एप्लिकेसन फिस, माने थाइसेबो फिस होनांनाय नङा जों। अब्ला बेहाय केटागरि वाइज डिस्ट्रिबिउसन खालामनाय दंबावो पस्टखौ। बे आं खालि जोंनि एसटि प्लेननिखौल' खिथानोसै। नै जोंना एसटि प्लेना बेहाय हौवा आरो हिन्जाव एप्लाइ खालामनो हानाय जागोन। फरेस्टार 1 आव जोंना नै मेल हौवाफोरा 20 पस्ट दं आरो हिन्जावफोरनि थाखाय जोंना 9टा पस्ट दं। बेहाय जों एप्लाइ खालामनो हागोन। आरो फरेस्ट गार्डआव दङ जोंना हौवाफोरनि थाखाय 71 पस्ट दङ आरो हिन्जावफोरनि थाखाय 30टा पस्ट दङ। बेहायबो एप्लाइ खालामनो हागोन। स्टेन'ग्राफारनि थाखाय जोंना दुखुनांथाव, बेहाय जोंनि थाखाय मोनसेबो पस्ट होआखै, 0 पस्ट। आरो सार्भेयर एबा माखासे नायग्रा, बेयो दरबिनफोरजों दि नायो, बेनि थाखाय जोंना नै मोनसेल' पस्ट होनाय दङ, जास्ट मेलनि थाखायल'। बे एप्लाइ खालामनो हानाय जागोन आरोखि। माहुतनि थाखाय जोंना बेहाय पस्टआ हौवानियावबो गैया, हिन्जावनियावबो गैया, 0। आरो कारपेन्टारनि थाखायबो 0 होनाय दङ। बा ड्राइभारनि थाखाय जोंना होनाय दङ 4, हौवाफोरनि थाखाय 3 होनाय दङ, हिन्जावफोरनि थाखाय 1 होनाय दङ आरोखि। बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दाना जों बिनि उनाव एलिजिबोल क्राइटेरियाखौ नायलांसै। जोंना एलिजिबोल क्राइटेरिया फरेस्टार 1 आरो स्टेन'ग्राफार आरो माखासे पस्टफोरनि थाखाय माबायदि जानांगौ। जोंना केन्डिडेटआ इण्डियाननि जानांगोन आरो आसामाव थानाय जानांगोन आरोखि। आरो बेहा इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार खालामनाय जानांगोन एबा बेनाव केन्डिडेटनाव इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्ड थानाय जानांगोन। बेहाय बैसोनि बाथ्रा बुंदों नै एज फर फरेस्टार स्टेन'ग्राफार ग्रेड 3। फरेस्टार आरो स्टेन'ग्राफारनि थाखाय जोंना बैसोआ बेसेबां जानांगोन, नट बि मर देन 38। 38नि देरसिन जानो मोननाय नङा आरोखि बेयो। ओमफ्राय लेस देन 21नि दुइसिन जानो मोननाय नङा। थारमाने 21 आरो 38नि गेजेराव थानाया बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो जोंना फरेस्ट गार्डनि थाखाय आरो माखासे गुबुन पस्टनि थाखाय जोंना बेहाय होनाय दङ नट बि मर देन 38। 38नि देरसिन जानो मोननाय नङा आरो लेस देनआ 18नि दुइसिन जानो मोना। थारमाने 18निफ्राय 38 इयारनि गेजेराव थानाय सुबुंफ्रा एबा केन्डिडेटफ्रा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन आरोखि। बेहाय आरो दंबावो नै रिलेक्सननि बाथ्रा। रिलेक्सनाव जोंना एसटि
ST प्लेन ST हिल आरो SC नि थाखाय जोंना 5 इयार मोनगोन बे आरो गुबुन OBC आरो MOBC फोरनि थाखाय बिसिना मोनगोन 3 इयार्स बे दाना जों एडुकेशन क्वालिफिकेशननि सायाव नायनोसै मा एडुकेशन नांगोन बेहा क्वालिफिकेशना नायदो फरेस्टार 1 नि थाखाय जोंना क्वालिफिकेशना नांगोन बेचलर अफ डिग्री नांगोन बेयो दा डिग्री पास जानाय जानांगोन आरो स्टेनोग्राफार ग्रेड 3 नि थाखायबो डिग्री एबा ग्रेजुवेट जानाय जानांगोन बेयो ओमफ्राय माखासे स्किलफोर थानाय जानांगोन नैबे होखादों नोंथांमोना नायनो हागोन आरो 3 नम्बराव दङ फरेस्ट गार्डनि थाखाय 10+2 एबा हायार सेकेन्डारि पास जाबानो जागोन बेखौ जायफोरा 12 क्लास पास जानाय बिसोरो फरेस्ट गार्डखौ एप्लाइ खालामनो हागोन आरोखि ओमफ्राय सार्भेयरनि थाखाय जोंना मा जानांगोन बेबो मेट्रिक पास जानांगोन आरो माखासे स्किल थानांगोन बेहायबो बेनिफ्राय माहुतनि थाखाय जानांगोन जोंना क्वालिफिकेशना अनलि क्लास 8 आरो बेहा 3 इयार्स एक्सपिरियेन्स मैदेर जेनेबा सिखायनाय मैदेर सालायनाय बेनि सायाव बे 3 इयार्स एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन कारपेन्टारनि थाखाय SSLC पास जानाय जानांगोन आरो ITI गोनां एबा ट्रेड सार्टिफिकेट गोनां जानांगोन ड्राइभार फार्स्टआव जोंहा ड्राइभारनि थाखाय केन्डिडेटआ मेट्रिक पास जानांगोन आरो बेयाबो मा 4 व्हीलार ड्राइभिं लाइसेन्स थानाय जानांगोन आरो बेयो स्किल थानाय जानांगोन आरोखि सालायनो रोंनाय एबा लाइसेन्स थानानै सालायनो रोंनाय मोजाङै बिदि जानांगोन दाना फिजिकेल स्टेन्डार्डनि सायाव नायनोसै जों फिजिकेल स्टेन्डार्डआ जोंना जानांगोन नै फरेस्टार 1 नि थाखाय जानांगोन हाइट मिनिमाम होनाय दंखायो जेनेरेल आरो ST हिल ST प्लेननि थाखाय जोंना होनाय दंखायो नै मेल 162.56 सेन्टिमिटार जानांगोन आरो जोंनि थाखाय जानांगोन 153 सेन्टिमिटार जानांगोन बेयो हाइटआ आरोखि ओमफ्राय हिनजावफोरनि थाखाय नै 150 सेन्टिमिटार आरो जोंनिया बेसेबां जानांगोन 145 सेन्टिमिटार जानांगोन बे सेसआ जानांगोन अनलि फर मेन हौवाफोरनि थाखायल' बे सेसआ जानांगोन गासिबो केटेगरिनि थाखाय 79 सेन्टिमिटार जानांगोन आरोखि बे दाना फरेस्ट गार्डआव फैदो फरेस्ट गार्डआवबो बेबायदिनो फरेस्ट गार्डआ दस्रा कमिउनिटिनि थाखाय मेलफोरनि थाखाय 163 सेन्टिमिटार जानांगोन फेमेलनि थाखाय 150 सेन्टिमिटार आरो ST हिल आरो ST प्लेननि थाखाय मेलफोरना जानांगोन 153 सेन्टिमिटार आरो फेमेलाव 145 सेन्टिमिटार जानांगोन आरो जोंना 2 नम्बर दं सेस अनलि फर मेननि थाखाय जोंना बेसेबां जानांगोन गासिबो केटेगरिनि थाखाय जोंना नर्मालाव 79 जानांगोन आरो एक्सपेन्डेड बेसेबां 84 सेन्टिमिटार जानांगोन आरोखि बेबायदि फिजिकेल स्टेन्डार्डआ नोंथांनाव थानांगोन आरोखि अब्लासो नोङो बेहाय क्वालिफाइ जागोन एबा एप्लाइ खालामनो हानाय जागोन हाउ टु एप्लाइ दाना जों माबोरै एप्लाइ खालामनो हाउ टु एप्लाइआव जों सिगाङाव बुंखानाय बायदि सिगाङावनो जोङो मोनसे लिंक होखादोंमोन बे लिंकआव थांनानै थुनांगोन लिंकआव थांनानै ओमफ्राय मा दायो बेलासिनि 4टानिफ्रायसो लिंकआ एक्टिभेट जागोन बे 4टानि उनाव नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन आरोखि बेहाय जोंहा माखासे डकुमेन्ट आरि नांगोन बे डकुमेन्टफ्रा नोंथांनाव रेडि थाजोबनांगोन गिबियावनो जोंहा पासपर्ट साइज फट'ग्राफ नांगोन पासपर्ट साइज फट'ग्राफा माबायदि जानांगौ बेनि थाखाय नोंथाङा एडभार्टाइजखौ नायनांगोन एडभार्टाइजखौ नायनानै नोंथाङा नोंनि पासपर्ट साइज फट'ग्राफखौ बानायना लानांगोन आरोखि नोंहा सिगनेचार नांगोन बे उनावहाय डकुमेन्ट नांगोन डकुमेन्टआव मा नांगोन नै नोंनाव एज प्रुफनि थाखाय एडमिट कार्ड नांगोन एबा बार्थ सार्टिफिकेट नांगोन बिनि उनावहाय नोंनि क्वालिफाइ सार्टिफिकेट नांगोन आरोखि मिनिमाम एबा मेक्सिमाम नों बेसेबां पास बेनि सार्टिफिकेटखौ होबानो जाहैबाय आरोखि बेनि उनाव जोंना कास्ट सार्टिफिकेट नांगोन कास्ट सार्टिफिकेट बेजों लोगोसे इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन बेजों लोगोसे एनेक्सार 1 जायफोरा इनकाम ल' बेफोरनि थाखाय मा मोनसे एनेक्सार 1 फर्म दङ बेखौ फिलआप खालामनानै आपल'ड खालामनांगोन आरोखि बे डकुमेन्टखौ नोंथाङा एप्लाइ खालामनायनि सिगां रेडि खालामनानै लाग्रोदो रेडि खालामखांनायनि उनावहाय नोंथाङा एप्लाइखौ खालामबानो जाबाय बेनि उनावहाय जोंहा 5 नम्बराव दं सेलेक्सन प्रसेस जोंहा एप्लाइ खालामखांनायनि उनावहाय सेलेक्सन प्रसेसआ माबायदि जागोन मोननै जागोन सेलेक्सन प्रसेसआ गिबियाव फार्स्ट फेज टेस्ट जागोन ओमफ्राय सेकेन्ड फेज टेस्ट जागोन आरोखि मोननै फेजआव जोंहा सेलेक्सन प्रसेसआ बेयाव जागोन जोंना नायदो जोंहा बे फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि थाखाय जोंना फार्स्ट फेजआ मा जागोन फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि थाखाय जोंना फार्स्ट फेजआनो जोंना फिजिकेल टेस्टआ थाबायनाय जागोन आरोखि वाक खालामनाय जागोन बेहाय आरो नायदो नै हौवाफोरा मा खालामनांगोन
सारि घन्टानि बिथोराव 26 किल'मिटार थाबायनांगोन आरो हिनजावफोरनि थाखाय 4 घन्टायाव बेसेबां 16 किल'मिटार थाबायनांगोन आरोखि दे फार्स्ट फेजआव बे जागोन ना सेकेन्ड फेजआव जायफोरा बे वाक खालामनायाव क्वालिफाइ जादों बिसोरनि मेरिट लिस्ट ओंखारखांनायनि उनाव बिथांमोननि थाखाय मा सेकेन्ड फेज टेस्टआ रिटेन टेस्ट जागोन बे रिटेन टेस्ट बेनि उनावहाय गुबुन पस्टफोरावहाय मा जागोन जोंना गिबियाव रिटेन टेस्टआ जाग्रोगोन ओमफ्राय रिटेन टेस्टआव जुदि क्वालिफाइ जायोब्ला उनावहाय बिसोरनि थाखाय प्रेक्टिकेल टेस्ट खालामनाय जागोन आरोखि प्रेक्टिकेल टेस्ट बे रिटेन टेस्टआव जोंनो फरेस्ट गार्ड आरो फरेस्टारनि थाखाय जोंना साबजेक्टआ नै जेनेरेल मेथामेटिक्सनि सायाव जागोन इंलिसनि सायाव जागोन ग्रामार लजिकेल रिजनिं एन्ड एप्टिट्युड आसाम हिस्टरि जिअग्राफि पलिटि इक'नमि जेनेरेल एवारनेस जेनेरेल नलेज एन्ड कारेन्ट एफेयार्स खनसे थांनानै नायनोसै नायलांदो साइडआव फैबाय जोङो नोंथाङा जायखिजाया मोनसे सार्चिं एबा क्रोमआव थांनानै नोंथाङा बेखौ बुनांगोन बेखौ बुनायनि उनाव नोंथाङा बेबायदि फैगोन स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड अफ आसाम बेहाय जोङो नै गिबि लाइनावनो दङ नैबे मैया फोसावनाय डेट बेयो एडभार्टाइजमेन्ट बे नैबे साइडआव नोंथाङा नुनो मोनदों नै अनलाइन पर्टेल फर रेजिस्ट्रेशन प्रसेस विल बी लाइव फ्रम टुमरो 4 PM onward दायो बेलासिनि 4टानिफ्रायसो लिंकआ एक्टिभेट जागोन अब्ला नोंथाङा बेहाय थुनानै एप्लाइ खालामनो हागोन आरोखि आरो नोंथाङा एडभार्टाइजमेन्टखौ मोननो लुगैयोब्ला एबा एडभार्टाइजमेन्टखौ फार्स्ट टु लास्ट मोजाङै फरायनो लुगैयोबा बे फैनांगोन बे फैनानै बे एडभार्टाइजमेन्ट थुनांगोन एडभार्टाइजमेन्ट थुखांनायनि उनावहाय बेयाव बेबायदि फैगोन अब्ला बेखौ नोंथाङा डाउनलड खालामनानै एबा अनलाइनावनो बेखौ मोजाङै फार्स्ट टु लास्ट मोजाङै फरायनानै बुजिनो हागोन आरोखि मोजाङै फरायदो मोजाङै बुजिदो बिनि उनावहाय एप्लाइ प्रसेसआव थांदो बेहायनो फार्स्ट टु लास्ट मोजाङै बुंखानाय दङ बे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेहायनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालाम अब्ला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ